लामसाखौ जतनो म लेक्चारो जों दिनै सालायनाय बुद्धिस्ट फिलसफिनि सेकेन्ड नोबेल ट्रुथ साबो देयर इज कज अफ साफारिं दुख समुदया दुखनि कारण दङ हिसाबै ओमके दुखनि 12टा कारण दङ एबा 12 कजेस जोंहाबो दिनै सालायनाय आज 12 कजेस आज 12टा कारण आबनो हिनजागो 12 स्पोक हुइल एबा बब चक्र संसार चक्र जन्म मरण चक्र धर्म चक्र एबा प्रतित्व समुत्पाद चक्र बन हाय हिनजागो ओंखाय जों आज 12 कज जे 12टा कारण जोंहाबो खायसे खायसेखौ सुकुरबो सालायनो बेलायनो इन्टारेस्टिं फार्स्ट वन इनके इग्नोरेंस एबा अविद्या नंबर 2 impression of karmic force संस्कार नंबर 3 initial consciousness of embryo एबा विज्ञान नंबर 4 psychophysical organism नाम रूपा नंबर 5 6 sense organs including mind सरायतन नंबर 6 sense object contact स्पर्श नंबर 7 sense experience vedana number 8 thirst for sense enjoyment trishna number 9 cleansing to this enjoyment upadana number 10 will to be born bhava number 11 birth or rebirth jati te last number 12 old age and death एबा जरा मरण ओंखाय जों दाबो मनो खायसे खायसे सालायनाय बेलायनो इन्टारेस्टिं खायसे खायसे गोरोंलायजाक नांलायजाक जों जोंनि बुजिनायनि बागै जों तलानसिमनि सालायनाय जों पहिला सायमालायनाय जरा मरण तामनहिन जरा मरण हिनके ओल्ड एज एन्ड डेथ एबा थैमानि नायदि जोंनि दुखनि 12टा कारण दङ जों थैनानै जतन किरि जागो जेसे थैजे थैथिं तंफानो ब ओ लाख मानि आसुक तंथाव तखाय तंलां मानि ब आजे ब जीवन बाबनो मुइतुंगै ते स्राबजापानो तंनानि मुसुं जागो जों बरकेबो थैनानै मुसुंया जों जतनो ते स्राबजा तंनानि मुसुं जागो जरा मरण हंके आबनो थैमानि आबो कायसा दुखं जागो ओंके ताबु जों थैमानि हंके तांगै थै मिनि कारण हंके बार्थ और रिबार्थ एबा जाति जों आसायमानि बागै थैयो मुंसे दावत करे डेथ तांगै ओं बार्थ तंमानि बागै डेथ दंगो जों तांगै थै तांगै जरा मरण ओं जों आसायमानि बागै जाति मानि बागै थैयो ओंखाय जों जाति बाहायके ओं विल टू बी बर्न एबा भाबो जों तामो जों आसायनानि मुसुं जागो विल टू बी बर्न भाबो जों आसायनानि मुसुं जागो आसायनानि मुसुं जाबानि बागै जों आसायो आसायमानि बागै थैयो बेला इन्टारेस्टिं ओंखाय नम्बर 10 भाबो जों तांगै आसायनानि मुसुं जाग ओंखाय नायदि क्लिनजिंग टू दिस एन्जॉयमेंट उपादान जों नायदि जों आसायनानि मुसुं जाबानि कारण हंके जों एन्जॉयमेंट नायो जों आसायै आराम खायै जों जे बायरनि ऑब्जेक्ट रक बाय जों एन्जॉय के तंना मुसुंगो आबातामो मकल तंहाके जों मकल नायथंनुगै तंना मुसुंगो जों कथक जाय तंना मुसुंगो जों खोनातत खोनावै तंना मुसुंगो आजे मुसुं माने बागै आजे मुसुं जांमानि आबान बागै जों आसायनानि मुसुं जागो जों जे एन्जॉयमेंट नायो जिनि एन्जॉयमेंट तांगै नाय ओंखाय थर्स्ट फॉर सेंस एन्जॉयमेंट जिनि जे सेंस ब मुसुं जागो ब कां जागो तृष्णा कां जागो थार्सं जागो थार्स्टी जिनि सेंस organ थार्स्टिं जागो कां जागो आ कां जमन बागै ब एन्जॉयमेंट नायो आ एन्जॉयमेंट बागै ब आसायना मुसुं जागो आसायना मुसुं जावन बागै ब आसायो आसायमानि बागै ब थैयो खूब इन्टारेस्टिं ओंखाय जों थार्स जों तांगै कां जाग जों तांगै कां जाग जिनि सेंस एक्सपीरियंस संगो जिनि सेंस जे एन्जॉयमेंट बिनि जे अभिज्ञता बजे साइमामानि ब साइमानो सेंस एक्सपीरियंस संगो ब जिनि सेंस
experience hingkha khana musung jaga hingkha bo ma khana ka aramu jago chana musung jaga hingkha ma chaka hingkha aramu jago naithoknaina musung hingkha ma naikha hingkha aramu jago abo hai je experience tongo aboni bagui bo kang jago hingkha bahai ke sense experience hingkha sense object contact sini je phatani je object bai sini sense organ je contact ngo halok nanglayo kaisa relation ngo সম্পর্ক ngo sports ngo abon bagai sini sense experience ngo जों तुम sense by object तुम नांगलाय हंगा जों बाहाय experience जों नाय जों object नि बागै object नि प्रति जों बाहाय experience जों नाय experience जों माया sense object contact माने बागै जों sense experience ngo sense experience कारण को sense contact sense object contact जों बाहाय के sense object contact ngo जों सदा सरायतन माने six sense organ including mind sin je six sense sin je sense by the mind abo relation ngo contact ngo abo ni bagai sense object contact ngo naide जों waisa जों mokol by nasik tongphan nugi heng tongo tangai sin mind by sense connection ngia जों khunju tongphan waisa khonai hengo tangai जों sin mind by sin je sense जों abo contact ngia khunju जों abo kaichomia जों जाबो काइचुमु खुजु काइचुमु हिमाने को हंगा तामो जों माइन्ड बेसिनि सेन्स रिलेशन को नांगलायो गोरोंगो ओंगे अब गोरों माने बागै सिनि सेन्स ऑब्जेक्ट कांटेक्ट को तुम अब माइन्ड बाय गोरों सिनि सेन्स गोरों हंगा सेन्स ऑब्जेक्ट जों कांटेक्ट मायाव ओंगे जाबो आजे सरायतन बाहायके अब बाहायके रिलेशन हंगे अब हंगे साइकोफिजिकल ऑर्गेनिज्म एबा नाम रूप नबनो फिलोसॉफिकल टर्म अब साइकोफिजिकल ऑर्गेनाइज सिनि जे साइको बाय जे फिजिकल अब कैसे सिस्टेमेटिक कैसे ऑर्गेनाइज माने बागै अब सिनि सेन्स सिनि माइंड अब कॉन्टैक्ट गो नाइदि साइकोफिजिकल ऑर्गेनिज्म माने ताम जों कैसे कलम न सिनोना आं जेफ्रो हिनो म कैसे कलम म कैसे मोबाइल अब लोगो लोगोनो एकदम इमिडिएटली साइकोफिजिकल कैसे ऑर्गेनाइज जों थामो कि अब सिस्टेमेटिक बाबे आज सिस्टेमेटिक बाबे ऑर्गेनाइज जों थामो बागैनो जे सेन्स बाय माइंड रिलेशन गो साइकोफिजिकल ऑर्गेनिज्म बाहायके नाम रो बाहायके हंके अब हंके कैसा इनिशियल कॉन्शसनेस ऑफ एम्ब्रायो माने विज्ञान अब कैसे फिलोसॉफिकल टर्म कॉन्शसनेस माने अब टर्म कैसे कथां माने अब कथैया अब कैसे कथां विज्ञान आज कॉन्शसनेस तमन बागैनो साइकोफिजिकल ऑर्गेनाइजिंग गो अब कथां आज खरकसे सेराय बबु माने बहगो जेफोरवो आसायो ब माने स्नामजाक्तिंग आसेरिन साको किन्तु कैसे कॉन्शसनेस दङ कैसे शक्ति कैसे कथां हाय माने दङ आ कॉन्शसनेस आ कथां दङ बागैनो ब तिरक किन्तु ब तरि फायो त बिनि साको कैसे कॉन्शसनेस माने कैसे विज्ञान माने करि हिंके ब किन्तु तरिया दा तर माने बागैनो साइकोफिजिकल ऑर्गेनिज्म गो गाय आज कॉन्शसनेस आ कथां अब टाङै अब हिंके संस्कार नंबर 2 impression of karmic force एबा संस्कार आज संस्कार माने बागै कॉन्शसनेस गो ताबो वरा जों साइमालायनो संस्कार तामो संस्कार के बकाइसे फोर्स पावर बकाइसे फान बटाङै हंके सिनि जे पास्ट लाइफ सिनि जे अतीत जीवन जों जे सामु खायमानि लाइथामानि सिनि लांमो जों जे सामु खायमानि आ सामुराव काइसा फोर्स नामबो बनो हिनो कार्मिक फोर्स कैसे शक्ति संस्कार माने शक्ति आ शक्ति आ जे कार्मिक फोर्स तमन बागैनो कॉन्शसनेस संगो कार्मिक फोर्स एबा संस्कार ताङै संस्कार जों इग्नोरेंस एबा अविद्या माने बागै इग्नोरेंस अविद्या माने जामो जों जे सियां माने बागैनो कार्मिक फोर्स संगो आ कार्मिक फोर्स माने बागैनो कॉन्शसनेस माने बागैनो साइकोफिजिकल ऑर्गेनिज्म गो साइकोफिजिकल ऑर्गेनिज्म माने बागैनो सिक्स सेंस इंक्लूडिंग माइंड सरायतन माने बागैनो जों स्पर्श माने बागै वेदना माने बागै तृष्णा माने बागै उपादान माने बागै भाव माने बागै जाति माने बागैनो जों जरा मरण एबा जों थैयो नाइदि मबुसो इंटरेस्टिंग 1 होते 12 जरा जों काइसा टाइसा रिलेटेड काइसा होते टाइसा के भाइयो जों ओरा हंगा साइमान रायखाले नंबर 1 जे इग्नोरेंस बन सिनि रूट कज सिनि दुखनि जे मूल कारण सिनि लांमाव जों जे दुख माने आ दुखनि मूल कारण हंगा इग्नोरेंस एबा अविद्या
एबा जों जे सियां माने अ सियां माने बागैनो जों kaisa te kaisa no जों snamboi tonibo जों आ जे 12 ling एबा बबा चक्रनि जों रम्बoi जों यगै फेमिया आरो न जों गुरगै तंगो ignorance माने बागै गाय ignorance no सिनि root cause of all suffering जों जे दुख मान तंगमाने सिनि लागमावो आबोनि आसल मूल कारण है तमो ignorance गाय ignorance जों मान बागै न जों नायदि तमो dead नो number 12 जों थैयो जों जरा मरन माने तमो थैयो जों जत बरंग बानचेन मुसुंगो आबो कासे दुख होंगो जों जीवन जों दुख होंलांगो आवन बागैनो जों जे ignorance बागै ओंखाय जों नायदि अरा जों थिक क्लाइके सालायनो जे अबिद्या एबा जों सियां माने संस्कार सनाम्बो संस्कार ब बिगान सनाम्बो कन्सियसनेस एबा नाम रूप सनाम्बो नाम रूप हंके सरायतन सनाम्बो सरायतन हंके स्पर्श सनाम्बो स्पर्श हंके वेदना सनाम्बो वेदना का हिनो तृष्णा सनाम्बो तृष्णा के उपादान सनाम्बो उपादान हंके बाब सनाम्बो जे मुसुंग माने आसायना मुसुंग जाग माने हंके जाति हिंगो आसायो जाति हंके जरा मरन हंगो थैयो अबिदान ओर जतिनि रूट कॉज जों अबिदा तमन बागैनो आज चक्रव गुरि मा दङ अबिदानो जों तमुं नर्मा खांके जों ते दुख माना नांगिया आसायनाबो नांगिया थैनाबो नांगिया दुख माना नांना नामा माना नांगिया आसाय हिमो करे थैयो हिमो करे दुख माने हिमो करे जों आ चक्रनि अलरेडी जों यगै फाइनाय अबिदानो जों तमुं रिमुभ खाइमा खांके ओंखाय जे अबिदा तामनो हिं जोंआव साइमा लायनाय अबिदा हंके ignorance of four noble truths माने वो जे four noble truth नि सिनि जे right knowledge करे सिनि जे साथि आर्य सत्य नि सिनि right knowledge करे माने बागैनो जों अबिदा अंगो आज right knowledge करे न आबनो हिनो अबिदा जों four noble truth न साइमे जे सियां माने आबनो हिनो अबिदा जों जेफ्रु four noble truth न साइमा न जे knowledge जोंगो आप्रके जों आज अबिदा न जों नरि मानाय सकमलै मानाय सकमाय मानाय आफरनो जों आज 12 लिंग नि सिमि जों कगै फाइ मानाय ते दुख अंगलिया जेसक जरा जों आ 12 लिंग को गुरि मा तंगनाय एक न हते 12 आबा हके गुरि मा तंगनाय चक्र हके आसजरनो जों दुख मानाय ओंका इग्नोरेंस जों तामै सबाय मान तामै रिमुभ खाइमान जों आबनो नॉलेज बेसिस जों आबनो नरि मानो ओंका व्हाट काइंड ऑफ नॉलेज जोंके नॉलेज ऑफ फोर नोबल ट्रुथ आज साथे आज सतनो जों जे राइट नॉलेज ओंका हंके जों अबिदानो सकमलै माननाय इग्नोरेंस का आबा काइसा बॉन्डेज आबा काइसा खाजाक दङ जों आज दुख खाजाक दङ एंड नॉलेज इज लिबरेशन ओनली राइट नॉलेज ऑफ फोर नोबल ट्रुथ आज राइट नॉलेज ने जोंनो लिबरेशन इमानो आज चक्र हते जोंनो फियागै दङ वेरी इंटरेस्टिंग नाइदि सो नॉलेज इज द सोल मीन्स ऑफ लिबरेशन माने बागै आ चक्र हते जों यक फाइनल मार्गे एकमात्र जोंनो नॉलेज मिनो जों नारनि यगै रिमानो फियगै मानो नॉलेज माने जिनि फोर नोबल ट्रुथ आज फोर नोबल ट्रुथ न जों तमु काहामका साइमा काहामका जों आरनि यग फाइमानो गाय जों साइमान लाइका आरनि यग नानि लामांखौ जों अबिदा न जों रिमुभ खायना नांनाय नॉलेज खायना नांनाय ताबो ककके जों बाहायके रिमुभ खायनाय अबिदा न जों बाहायके रिमुभ खायनाय जों बाहाय नॉलेज माननाय अब नेक्स्ट लेक्चर डिस्कस खायनाय जों आरनि यग नानि हिंके 8टा लामा दंगो और 8टा लामा न हिनो अष्टांगिक मार्ग एबा 8 फुट पार्ट आ 8 फुट पार्ट ने जे 8टा मार्क्स दं माने आबनो जों अष्टांगिक मार्ग दं माने फॉलो खायगांगै जोंहा चक्रनि यगै मानो जों मुक्ति मानि मानो ते जों दुख होंगिया आसै हिमो करै थै हिमो करै दुख हिमो करै नेक्स्ट लेक्चर आं डिस्कस खायनाय आज 8 फुट पार्ट मेला इंटरेस्टिंग दिनै लेक्चर आसनो हामबाय जतन